नोंखोना राबा रामिया बरकानि हिबो सोलाय जागोन नोंनाव थाब्ला सालांनासो बर' जाखोन बगन फैखाखै ओरैनो जाबो रोसा बंखरा लायगोना हायनो हाय या खरबलाय फायला दो बेले खामबाय ता कुगलो रोजामं खाथक जामने बागे इंगे फायदे हायनो हाय तेंसा मुसाथक तके रोजाबलाय मुसालायनो थासिङो लेंया तिकि किसा तिरकि मुसामाने ताबोके आबन से तेकिसा तेकिसा फर्स्ट थांनाय रोजाबं तेकिसा फानसदनि मुसाजागनाय थासिं जे तिरक आबन से तेकिसा दय मुसाजागनाय तांके तियार तमै नाबले ना सिगलारो जत किस्रां इंगे फायदे बुरि सिगलारे गुरि दे बुरि सिगलि रकने खरां नाया इंगे बा द बुरि सिगलि रक बाजि पुरु चलानाय थके खरसा फायनाया पुरु मुसानाय दा बर आंके ताबक तो सिगला रक नरक मुसादी हायनो हाय नायथके याक रक बुजां रक कले जों मुसालाय फिनाय हो जा